आच्चा, दिनैनि बे हाबाफारिखौ मानो लादों? जाहोना बेनो, सारा बुहुमाव ग्लबेल वार्मिं जागासिनो, गरम बारा जाबाय, बिफां लाइफां बयबो गायदों, बयबो गोसो होलायदों, गभर्नमेन्टआ गोदान गोदान प्रजेक्ट लादों। दा गभर्नमेन्टआ हारसिङै मावनो हाया होननानै रायजो राजानि हेल्प बिदों, एनजिअफ्रा हेल्प होदों गभर्नमेन्टनो। नाथाय एनजिअ नांगौ होननानै जोंनि गभर्नमेन्टनि, जोंनि बिटिसिनि इएम रन्जित सारा माखासे एनजिअ लानानै फरेस्ट डिपार्टमेन्टजों खामानि मावदों। नाथाय जोंनि बिटिसि हालामाव एनजिअआ दंफांसो खावो, बे मारै जाथावो? जगायन' बेबायदि बबेबा खोनाफेरदों? बेनिफ्राय दुखुसिन मा दं? जों मा होननानै दिखार होगोन, मा होननानै रायनो जों बेफोरबायदि हाबा मावो? दा बिनि थाखायनो जोङो दिनै डिसि अफिसाव डिसिनि थ्रुयै जों माखासे मेम'रेन्डाम होदों। जोंनि गभर्नर, जोंनि forest minister, ministry of forest, बेफोराव जोङो मेम'रेन्डाम होदों आरो गाबोन समफोर जोङो एफआइआरबो होगोन। बेनो आरो जोंनि राजाफोर, रायजो राजाफ्रा बुजिदो, फरेस्ट मिनिस्टार जानानै जोंनि हाग्रा बंग्राखौ नेनांगौ, माबा डुप्लिकेट एनजिअ दानानै दंफां सिखावसो खालामबाय। बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव मा थाबावगौ? मैयानि जे जाथाय, जेराव सान्तिपुर आउटपस्टनि मोनसे गामियाव आठथा ट्राक, 8था ट्रेक्टर इलिगेल टिम्बार ट्राफिकिं जानायखौ जे पाब्लिकफ्रा हमनो मोन्दों, जे दस्रा एनजिअनि मेम्बार्सफ्रा जे हमनो मोन्दों, बे टिम्बार खावनायखौ जों खोनानो मोन्दों जे 640 सिएफटिनि दंफां, बेखौ इएम रन्जित कुमार, रन्जित बसुमतारी जे इएम जोंनि बिटिसिनि, बिनि फर्म जानाय एनजिअ जे जेखौ सार्भिस प्रभाइडार आरो सार्भिलेन्स एनजिअबो बुङो, बे एनजिअआ इलिगेलि टिम्बार ट्राफिकिं खालामदों। बे खालामनायनि थाखाय जोङो बनसु आरो आटसु, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आरो बर' फरायसा माहारियारि आफाद बनसु, जोङो फैनानै बेवहाय धर्ना प्रदर्शन खालामफैदों आरो डिसिनोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामाव जोङो बेखौनो डिमान्ड खालामदों जे चिरां डिसिनाव जे थाबैनो जाय जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ। बिसोरो एनजिअनि नामाव इलिगेल खामानि मावगासिनो दङ। दा पाब्लिक एनभाइरनमेन्ट आरो लकेल ट्राइबेल्सफोरनि फरेस्ट जे फरेस्ट भिलेजाव जाय जाय थायो, बिसोरखौबो हाराहास्ति खालामगासिनो दङ, हेबक जागासिनो दङ गामिनि मानसिफ्राबो। दा बे कमप्लेन फैदों। दा ओंखायनो बे एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो जाय जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ हमनांगौ, दंफां सिखावफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ। आरो जे एनजिअ जे जोंनि इएमनि फर्म खालामनाय बे इलिगेल एनजिअ, जे जायगायाव जोङो बिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारबो जों मोनाखै, दा नामाव सार्भिस प्रभाइडार सार्भिलेन्स एनजिअ होननानै बुंगासिनो दङ, but this is they are doing illegal activities। बे मारै एनजिअ जानो हानांगौ? इलिगेल एक्टिभिटिस खालामग्रा एनजिअ माने अर्गेनाइजेसना। दा ओंखायनो जोङो थिब्र कन्डेम खालामदों, थिब्र गरिहना होदों जे बेफोरबायदि एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो बेफोरबायदि दंफां खावलायलायनाय, पाब्लिकजों हमजालायनाय एनजिअआ एसे माने लाजिनांथाव एनजिअ। दा बिनि थाखाय बेखौ बेन खालामनांगौ आसाम गभमेन्ट, सेन्ट्रेल गभमेन्टआ। जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनोबो हरदों, आसाम प्लास सेन्ट्रेल गभमेन्टनो, आरो मानगोनां सिइएम जोंनि प्रमद बर' सारनोबो जोङो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों थ्रु डिसि। फरेस्टनि मोजांनि, फरेस्ट भिलेजनि थाखाय मोजां खामानि मावा लासै जोंनि इएमआ, फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमआ बेफोरबायदि सिखाव खामानि मावगासिनो दं नामा? बे बिराद गिदिर सोंथि जानानै दं जोंनि बिटिसि पाब्लिकफोरनि गेजेराव। दा पाब्लिकफ्रा दुखु मोनदों, लकेल भिलेजार्सफ्रा दुखु मोनदों। बेफोरबायदि इलिगेल खामानि मावग्रा इएमखौ जों डिमान्ड खालामो जे जुडिसियेल एनकुवारि जानांगौ, बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुडिसियेल एनकुवारि जानांगौ। नङाबा बेफोरबायदिनो दंफां दानजाबाय थागोन, बेफोरबायदिनो बेफोरबायदिनो बे फरेस्टनि जे गामिनि मानसिफोर बिसोरबो अयनाय खालामजाबाय थागोन, सोरबा गावथार जाबाय थागोन, सोरबा बुजाबाय थागोन। ओंखायनो जुडिसियेल एनकुवारि जानांगौ on the department of forest and revenue of BTC। Thank you।